Hello guys, welcome to Dear Farming. आसा खालाम बयबो थिगै दङ। दा बे भिडिअखौ लाबोनायनि मेन खारनानो जाहैबाय दाखालि सोर मालखौ अर्डार हरामोन बिसिनि माला सफैगासिनो। आं नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबां ट्रेन्सपारेन्सि लाखिनो नाजागोन। दा माल लड जानाय मानायखौ नोंथांमोननो आं बेहाय देखायना होनोसै आरो सोरबाफोरनो जुदि नांबावगौबा कल खालामनो हागोन। आं बेहाय डिसक्रिप्शनाव होना होनोसै। दा मेनलि बिहरनायाव हाई क्वान्टिटिया दा जाफैगासिनो थादों। बेहाय मेनलि माबा खान्थालजों बैग्रिजोंआ बांसिन हाई क्वान्टिटियाव फैगोन आरो माखासे बिदिनो सुमफ्राम बिफां दङ, खान्थाल बिफां दङ, खान्थालथ' नङा सरि थाइजौ बिफां दङ। बेफोरो माने फैफागोन आरो बिसोरखौ बारा बुरजा बिहरनाय जायाखै। दा मेनलि जों आबाद मावनो नागिरनाया खान्थालजों ओमफ्राय बैग्रिजों। स' मानसिफ्रा सोरबा बिहरदों। जेब्ला आं माला रिसिभ जागोन आंनियाव अब्ला आं नोंथांमोननो कल खालामनानै लेंहरगोन। स' आरो सोरबाफोर गायबावनो गोसोबा आंनाव कन्टेक्ट खालामनानै सोंहरनो हागोन। आरो माखौ गायनांगौ मोननै मोनथाम भेराइटि थायो नालाय। दा बैग्रियाव मोननै भेराइटिया मेन मा होनोबा माबा मिस इन्डिया एप्पल बेयार ओमफ्राय मोनसेया जाहैबाय बल सुन्दुरि जाय गल गल। मिस इन्डिया एप्पल बेयारा एडभान्स होयो, मास मोनसे मास मोननै एडभान्स मोनग्रोगोन प्रडाक्टखौ। ओमफ्राय बल सुन्दुरिया जाहैबाय जेब्ला बै प्रडाक्ट रेड एप्पल बेयारनि प्रडाक्टआ जोबहां जायो होमबा बल सुन्दुरिया बेखौ फाननो मोनहैगोन आरो। स' मोननैखौबो गायोबा मोजां जायो, मानो होनोबा आगा फासा जायो नालाय। दा फार्स्टआव बैखौ मोनग्रोगोन। फार्स्ट मार्केटखौ होसोनोबा रेड एप्पल बेयारखौ गायदो, ओमफ्राय बेनि उनावहाय लास्ट मार्केटआव बल सुन्दुरिया थाहैगोन आरो बेजों लोगोसे खान्थालखौबो नोंसोरो गायनानै लानो हागोन। मानो होनोबा खान्थालाबो माबानिफ्राय मोनो नालाय, 1 बोसोरनिफ्रायनो थायो। ओमफ्राय मेनलि फाननो मोननाया 2 बोसोरनिफ्राय फाननो हागोन। 2 बोसोरनिफ्राय नोङो 12 मासिया थाबाय थागोन आरो बेयो खान्थाला, फिथाइया थाबाय थाखायो। स' खान्थालखौ गायनानै ला, मानो होनबा खान्थालनि मार्केटआथ' अलरेडि दंखायो, नागिरफैयो मानसिफ्रा। जोंनियावबोथ' खान्थाला खम जालांबाय, ओंखायनो खान्थालखौ गायनानै लानाया मोजां। दा जेनेबा फार्मनि गिदिर खालामाबाबो न'आव जानो आन्थाखौ गायनानै लानो हागोन। स' आं दा आंनि माखासे भिडिअखौ बेहाय देखायना होनोसै आरो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जानोसै। स' भिडिअखौ नायलांबानो जाबाय। खुलुमनाय थाबाय। Halo.